सानबाय थादोंमोन जे संकस खेरायाव बाहागो लागोन होननानै आरो देग्लाय बाहागो लानो मोननानै मोजां मोनदों। जोंनि हारिनि गोजाम जिफोर जोंनि फोरबो दोङो, जोंनि फालिथायफोर दङ, बेफोरखौ जोङो फालिबाय थानांगोन। मानोना हारिनि मोनसे एखुथा आखुथायखौ दोननांगौब्ला जोंनि बे गासैबो हाबाफारियानो मोजाङै सोलिनांगोन। आङो जाय बिथांमोना संकस खेराइखौ खुंबोगासिनो दङ बिथांमोननो आं साबायखर जासिदों आरो बे फोरबो खुंनायजोंनो आं मिजिंथिदों जोंनि ओनसोलाव गोजोन खौसेथिया फैगोन। जोंनि हारिनि गेजेराव अनलायलायनाय, बयबो मानिलायनाय मोजां मोनसे थासारिजों हारिया जौगालांनो हागोन। जोंनि हारिनि गासैबो जेंना दुर्जुगफोरखौ बे फोरबो फालिनायजोंनो, बे सिबिनायजोंनो जोङो गोजान खालामनो हागोन आरो मोनसे मोजां गोग्गो समाज दानो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। सार, गोबां सोंथि सोंगासिनो दं दे माखासे थालांनाय फोरोंगिरिफोर आरो थालांनाय स्कुलफोरखौ माब्ला बेफोरखौ बिटिआर एकर्डनि 6.3 जि मोनसे फारिलाइ दङ बिनि बायदियैनो जोङो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय एबा प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय माखासे सिन्था खालामनाय जादों। बिनि थाखाय आसाम सरकार आरो बड'लेण्ड सरकार लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव थाबनो सावरायनाय सोलिगासिनो दङ आरो आं मिजिंथिदों बांसिन फरायसालियानो प्रभिन्सियेलाइज जागोन। स्कुल कलेज जिफोर थालांनाय बेफोरो थाबैनो प्रभिन्सियेलाइज जागोन। माने मैया 19 फेब्रुवारिनिफ्राय दिनै 20 फेब्रुवारिसिम जे साननै जोंहा गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जे जथुम्मा जादों, बे जथुम्माया 28थि जथुम्मा। जवा बोसोराव जोङो मागथाइगाव लादोंमोन, दा देग्लाय जों बुमखायाव लादों। बुमखानि रायजो राजाफ्रानो बेखौ लानानै फैनाय जादों। जोङो जास्ट जिहेथु देग्लायनि बोथोरा कर'ना भाइरासनि जे बोथोर लकडाउन, बेनि थाखाय जोङो डेलिगेट सिटिंजोंनो फोजोबनो सानदोंमोन। प्राइज डिस्ट्रिबिउसन, माखासे कालचारेल आरो लिटारेरि कम्पिटिसननि गेजेरजों फोजोबनो सानदोंमोन। नाथाय बुमखा ओनसोलनि, चाकुमा ओनसोलनि गारजेनफोरखौ बा दैदेनगिरिफोरखौ जों बाख्नायनांगोन। बिथांमोनहा बेखौ मानियाखै, डेलिगेट सिटिंल'खौ। बिथांमोनहा अपेन सेसनबो खालामनांगौ होननानै रायजो राजाफ्रा बेवहाय इनभल्भमेन्ट जाहाथे जानो मोनो, बयबो इन्जय खालामनो मोनो होननानै बिथांमोना अपेन सेसन लादेरदों। दा मैया जोंहा लिटारेरि कम्पिटिसन, कालचारेल कम्पिटिसन जाबाय। बेनिफ्राय माखासे बेखेवनाय हाबाफारि जानानै थांबाय। बेनिफ्राय मोनाबिलियाव मोनसे गोनां, जोंनि जाय बुस्थुआ बयनिख्रुइबो गोनांसिन बोसोरारि जथुम्मायाव, माने थान्दै जथुम, बे थान्दै जथुमा मैया 5थानिफ्राय 10थाहालागै जादों। दा दहाय फुंनिफ्राय 8:30 जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ उरायखांबाय। बेयो जोबोद मेहेरगोनां जादों आरो बेवहाय जोंखौ गसाइगाव कलेजनिफ्राय NCC ट्रुप फैनानै जोंखौ बे फुंनि जे हाबाफारि बर' थुनलाइ आफादनि फिरफिला बिरहोनाय आरो माथि आश्रमाव मुंख्लंफोरनि आरो रुंसारिफोरनो बिबार बावनाय, बे हाबाफारियाव गसाइगाव फरायसालिमानिफ्राय फैनाय जे जोंनि NCC ट्रुप, बे ट्रुपआ जोबोद मेहेरगोनां दिन्थिफुंदों। मोजां जादों। दा जोंहा जोबथारनायाव नै दा अपेन सेसन दङ, गेवलां मेल। बे गेवलां मेलनि आलासियाबो जोंहा सफैनानै दङ। जोंहा गाहाय आलासि हिसाबै जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानिनां आफादगिरि बिथां मानिनां तरेन बर' सार, बिथाङा फैनानै दंफैयो। बेनि अनगायैबो जोंहा एबसुनि बर' फरायसा आफादनि कास्त' बसुमतारी, बिथाङा आगोलावहाय एडुकेसन सेक्रेटारिमोन, दा बिथाङा एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै दङ। बिथाङा फैगोन, फनजों कन्टेक्ट जालायगासिनो दङ। बेनि अनगायैबो जोङो जोंनि गोदानै जानाय जे जोंनि कसुगाव बियाबनि बिटिआरनि EM उकिल मुसाहारिखौ जोङो हांख्रायदोंमोन। बिथाङा दहाय फुंसिम फैनायनि प्रस्टुराव दङमोन। दा जिहेतु शिबा चौधुरी घाटआव फैदों, बेनिखायनो शिबा बिथांखौ लेंहरदों। खुब सम्भब फैनो हानाय नंला। दा जेखियानो जाया मानो, अब्लाबो जोंहा आरो 29 नं समस्तिनि MLA बिथां रबिराम नार्जारी, बिथाङा सफैनानै दङ। दा आं सान्दों जोंनि आलासिफ्रा जेसेबां
दङ। आं मोनसे खोथाखौ बुंनो बावदों। जोंहा आगोलनि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि बिथां पद्मश्री डक्टर कामेस्वर ब्रह्म बिथाङा बे गामिनिनोखा बिथाङाबो सफैनानै दङ। दा बेनिखायनो आं बुंनो सानदों माने जेसेबां जोंहा गोनां आलासिफोर दङ बिथांमोनहा फैनानै दङ। बेवहाय जोंहा खाथियाव थानाय पर्बतझरा डिस्ट्रिक्ट बर' थुनलाइ आफादनिबो आफादगिरि फैनानै दङ। बेनिफ्राय क'क्राझारनिबो आफादगिरि नेहाथारि फैनानै दङ। खुब सम्भब आरो फैबावनांगौफ्रा फैबावगोन। दा आसा खालामदों जोंनि गेवलां मेला मोजाङै जाफुंगोन। खालि बेवहाय रायजो राजानिल' सहाय सुबिदा नांगौ जादों। रायजो राजाफ्रा जाक-जमक बाहागै फैयोब्ला जोंनि दिनैनि बे गेवलां मेलनि हाबाफारिया खुब सम्भब मेहेरगोनां, नायनो मोजां, नायनो लुगैया जागोन आरो मा। नोंथांमोनहा नैबे 2 बोसोरावहाय दैदेनलांनो थाखाय सोरखौ सायख'ना दोननाय जाखो? देग्लायथ' जोंना थार मिटिं नङा। जवा बोसोराव जोङो मागथाइगावआवनो खालामखाबाय। दा जोंनि बर' थुनलाइ आफादनि संबिजिर मथे जोंना 3 बोसोर फरे जायो नालाय। दा बियो बोसोरारिसो आरोखि, बोसोरसालिया नङा। जोंना आरो 2 बोसोरनि उनावसो बे थार मिटिङा जागोन आरो मा। नोंथांमोनहा नैबे हाबाफारिनि गेजेरजों मा थांखि लानाय जाखो? थांखिया माखासे थाखानाय थांखि दङ। दा लेटेस्ट बयनिफ्राय गोनांसिन जों थांखि लादों दे बावैसो सिगां आसाम सरकारा जे भेन्सार स्कुलफोरनि फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट रानदों। बे एपइन्टमेन्ट राननायाव जों गोबां बेले-बेजे मोनदों, जों गोबां दुखु मोनदों जे मोनसे एल-पि स्कुलावहाय 2 फोरोंगिरि दंमोन, बहायबा सासेल' जाबाय। मोनसे एम-इ स्कुलावहाय 6 जन फोरोंगिरिफोर दङ, 6 जननि गेजेराव 3ल' जाबाय, माखासेया गालांबाय। वाइरेस माने बेसेबा गोबाव बोसोर 20 बोसोर 25 बोसोर बिथांमोनहा ज' आसा खालामनानै फोरोंगिरिखौ बिना बेथन गैयाजासे मावबोदों। दा बिनि गेजेराव 3आ जाबाय, 3सोआ जायाखिसै। बेनिफ्राय दुखुनांथावसिन जेबो बाथ्रा थानो हाया। आरो ओरैबादि जादों जे एखर स्कुलफ्रा स्कुला गभर्नमेन्ट जायाखै, प्रभिन्सियेलाइज जायाखै, खिन्थु फोरोंगिरिनि पस्टआसो प्रभिन्सियेलाइज जादों। बेनिफ्राय मा खालामदों, फोरोंगिरिफोरखौ बे स्कुलाव दोनाब्लानो गुबुन बेस्ट स्कुलावहाय खाथिनि फरायसालियावहाय एटाच हिसाबै लांनाय जादों आरोखि। दा फरायसाफ्राथ' गोदाव-सोराव जाबाय, बेयाव फोरोंगिरि गैला, जिहेतु फोरोंगिरिफ्रा गुबुन स्कुलाव एटाच खालामजाबाय नालाय। बेयो जोंनि थाखाय बिराद गाज्रि। आरो बुंनो थाङोब्ला बेवहाय राजनितिक षड़यन्त्र खुब दङबो जों सानदों। मानो जोंनि बर' मिडियाम फरायसालिफोरखौ माने एबलिश खालामनायनि, फोथैलांनायनि बे मोनसे षड़यन्त्र बादि जों सानदों आरो मा। माने बेखौ गाहाय लेभेलनि मानसिफ्रा सानाखै, गोजौ लेभेलनि मानसिफ्रानो सानदों। बेयाव जाथि गथ' हिसाबै जोंखौ माने मोनसे षड़यन्त्र खालामदों, डिप्राइभ खालामदों जोंखौ। माने बेबादि जों आसा खालामाखैमोन खुनुदिन। जों सानदोंमोन मा बयनिबो भेन्सार स्कुलफ्रा बयनाबो जाजोबसिगोन, बयबो थांनानै थानायनि मोनसे राहा मोनगोन, जों बेखौ आसा खालामबाय थादोंमोन। खिन्थु जों दिनै बेखौ नुनो मोननाय जायाखिसै आरो मा। आसा खालामो अदूर भबिष्यत बेखौ सुस्रांजागोन। आरो जों बिनि सायावनो माने बेखौ फोसाबनो बा थालांनाय जायफोर फोरोंगिरिफोर दङ बिथांमोननि पस्टखौबो जाहाथे प्रम'सन खालामनो, आरो थालांनाय स्कुलफोर जायफोर दङ बिटिआरनि जे एकर्ड, बे एकर्ड मथे गासिबो स्कुलफ्रानो प्रभिन्सियेलाइज खालामजानांगौमोन, जायाखिसै। दा उननि समफ्राव जाहाथे जायो बिनि थाखाय जों मोनसे प्रस्ताब लादों। माने जोङो सेन्ट्रेलावहाय जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादनो जों बेखौ गथायगोन। आरो मिरु बर' थुनलाइ आफादा बेखौहाय गभर्नमेन्टजों प्लेस खालामगोन। अलरेडि माने जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादा गभर्नमेन्टजों रायज्लायखांबायानो। बेवहाय बिनि अनगायैबो बेबादि केसनि अनगायैबो आरो माखासे केस दंबावो। बे केसा कमन, सारा आसामावनो जादों बियो। जेनेबा बर' मिडियामनि फोरोंगिरिफ्रा एसामिस मिडियामाव एपइन्टमेन्ट मोनदों, आरो एसामिस मिडियामनि फोरोंगिरिफ्रा बर' मिडियाम स्कुलफ्राव एपइन्टमेन्ट मोनदों। बे गन्दगल जादों। बे बारा गिदिर मेटार नङा। खिन्थु आसल मेटारा जाहैबाय जोंना नैबे माने फोरोंगिरिनि पस्टखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय, खिन्थु स्कुला प्रभिन्सियेलाइज जायाखिसै आरो मा। दा बेवहाय गथ'फ्रा गोदाव-सोराव जाबाय, आरो हयथ' स्कुला एबलिश जासिगोन जिहेतु फोरोंगिरि गैला नालाय। बे आरोखि बे माने खुब दुखु गोनां बाथ्रा जादों। दा बेखौनो जाहाथे रिभाइभ खालामफिननो हायो, बा बिनि सायाव
मोजां डिसिसन जाहाथे सोरखारा लायो बेखौ बेस खालामनानै जोङो माबा लानाय जाहैबाय थांखि लानाय जाहैबाय। बेनि अनगायैबो जोंनि आवथायावनो मावनाय माखासे जोंहा थांखिफोर दङ बेखौ बुङाबाबो जासिगोन आसल भाबै जों बेखौनो लादों आरोखि। औ